खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय जाबाय। जों दिनै नैबे मोनाबिलि समाव मोगा-मोगि आयदायाव जोङो बरायना लाबोदों जोंनि धेमाजि जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां सिभाराम बसुमतारी आदाखौ। दा बिथांखौ आं गिबियावनो बरायग्रोनाय जाबाय। खुलुमबाय आदा। नोंथांखौ नोंथांनि फरायसा सम आरो आबुं सिनायथिखौ होग्रोनो थाखाय खावलायनाय जाबाय। गिबियाव आङो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद जानानै नोंथांमोननि प्राइम 24 हेडलाइन बेखौ बरायग्रोना लाबाय। आं दिनै धेमाजि जिल्ला दुलाराय फरायसा आफादनि आफादगिरि हिसाबै 6 बोसोर आगान होबाय। बेनि सिगाङाव आङो दुलाराय फरायसा आफादाव बोसोरब्रै लेङाइ हारिमु नेहाथारि आरो सुबुं फोनांजाब नेहाथारि बिबान लाबोबाय। बे हिसाबै दिनै आङो दुलाराय फरायसा आफादनि सासे मावथि हिसाबै दिनैसिमबो दङ। हिसाबै दा बे समाव खोब गोजोननायबो मोनदों बर' हारिनि माखासे खामानि मावनो मोननानै। मोनसे खोथाखौ बुंनांगोन, आं हिसाबै दिनै दुलाराय फरायसा आफादाव खामानि मावनायनि मोनसे एसेबां सिन्थाबो गैथ'वामोन। नाथायबा सोरनि खाफालाव मा लिरना दं बेखौ मिथिया। बे हिसाबै आङो सासे खोब हारिमु खोब मोजां मोनग्रा मानसि आरो स्पर्ट्सखौसो मोजां मोनोमोन आरो सावगारि आखिनाय खोब मोजां मोनो, मोसानाय, मेथाइ खननाय, दामनाय। बे हिसाबै आं फैदोंमोन। आरो बिदिनो दुलाराय फरायसा आफाद बा बर' माहारियारि माखासे आफादफोराव जेब्ला मिथिं दावथिं जायो बा बे जथुम्मा जायो, बेफोराव खोब मोसानाय, मेथाइ खननाय, सावगारि आखिनाय बायदिसिना परिबेआव आं फैयोमोन। आरो बेखौनो दिनै बै समाव जेब्ला बर'फोरा गावजों गाव दाङाबाजि, बुलाय सोलाय, बुथारलायनाय, नासयलायनाय गोबां मोनसे परिबेक जादोंमोन। बेफोरखौ नोजोर होनानै माखासे मेथाइनि गेजेरजों जोंनि बर'फोरनि जि दाङाबाजि जानाय बेखौ मोनसे मेथाइनि गेजेरजों मोसानानै दिन्थिनायनि गेजेरजों बर' माहारिखौ जों मोजां सुस्रांनो हायो नामा, बेखौ नोजोर होनानै माखासे दिन्थिनाय जादोंमोन। दिन्थि बिदिनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जिथु जथुम्मा 2010 मायथाइयाव माजबाटआव बेहायबो आं दिन्थिनाय जादोंमोन। दिन्थिनायनि खाबुआवनो दिनै बिनिफ्रायनो आंखौ दुलाराय बर' फरायसा आफादाव मोनसे बिबान होनाय जादोंमोन। 2011 मायथाइयाव क'क्राझारनि जायगा बनरगावआव बेहाय आं बिबानखौ मोन्दोंमोन। बेनिफ्रायनो दिनै आङो फैजेननानै दिनाव बे धेमाजि जिल्ला दुलाराय फरायसा आफादनि आफादगिरि हिसाबैसो आं दासिम खामानि मावबाय दंमोन। गोजोननाय थाबाय। नोंथाङा गावनि उन्दै सम आरो बर' फरायसा आफादाव माबोरै फैनाय बेनि सोमोन्दै खोन्थाखानायनि थाखायबो। जिहेथु जों मिथिगौ बावैसो जाना थांनाय जिहेथु बर'नि गोजोन गोरोबथायाव नोंथाङाबो सासे बेयाव सिगनेटरियाव नोंथाङाबो सासे बाहागो लाफाहैनाय होननानै जोंबो मिथिनो मोन्दों। जिहेथु जों बयबो मिथिखागौ बा नुखादों दि माखासे टिभि चेनेलफ्राव बै गोरोबथा जानाय समाव माबायदि जादोंमोन बेखौथ' जों बयबो नुखाजोबदों। थेवब्लाबो नोंथांनि खुगानिफ्राय गाहायै गमामायै जिहेथु जों नुनाय टिभिनि माखासे नुथाया रिजाल्टसो, खिन्थु बै रिजाल्टसो मोनहैनो थाखाय माबायदि जेंनाजों थांनानै बेबायदि रिजाल्टसो मोनहैखो, बै बाथ्राखौ मिथिनो थाखाय आं फोरमायनो थाखाय नोंथांखौ फंनैसो बेयावथ' जोङो जिल्लानि आफादगिरि बा जिल्लानि दैदेनगिरि हिसाबै खोब मेजर जायगायाव जों मोनहैया। जिहेतु जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि प्रमद बर' सार थाबाय, लोगोसे गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारिमोन थाबाय, आरो लोगोसे बिदिनो दुलाराय बर' फरायसा आफादनि गोबां दैदेनगिरि थाबाय। बिथांमोना दिनै सिगाङाव थानानै गोबां खामानि मावदों। बेनि सिङाव जों खामानि मावो। बिदिनो सम जेनेबा जोंनि आफादनि गेजेराव जों रायलायनाय जायो। बेनि गेजेराव मोनसे खोथाखौनो गोजोननाय मोन्दों। दिनैनि समाव बर' माहारिनि बे फरायसा आफादाव खामानि मावनानै दिनैनि जिथु बेसेबा गोबावनि आन्दलन खालामबोनाय बर'फोरनि गोजामसिन मोनसे दाबि बड'लेण्ड, बेखौ लाबोनानै जोंनि धेमाजि जिल्ला दुलाराय फरायसा आफादाबो खम बिहोमा होआखै। समान जों हानायखिनिखौ जोङो होबोदों। बे हिसाबै आं धेमाजि जिल्ला दुलाराय फरायसा आफादनि जानानै जोंनि सिंनि बेसेबां आगुनि आरो दानि जोंनि मावथि लोगो बिथांमोनखौ आङो साबायखर जासिहरदों। आरो बे मोनसे खोथाखौ जों बाख्नायनांगोन जोंनि बिटिसिनि बाहेरनि बर'फोरखौ, जे दिनै थांनाय 1993 मायथाइनि 20 फेब्रुवारियाव जेब्ला BSc जाबाय, बेहायबो जों थालांबाय।
आरो बिनि उनावनो जाबाय 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव बेहायनो बिटिसि जालांबाय अब्लाबो दिनै जों मोनसे आसाखौ नुनानै बा बर'नि माखासे थामोन्दाखौ लुबैनानै जिहेतु बर'आ आलादा रायजो नङाबा थांना थानायनि मोनसे गोब्राब मोनसे थासारिखौ जों नुदों मोन्थाइखौ मोनाब्ला बे हिसाबै जोङो फोथायलायनायनि गेजेराव बयनिबो खोथाजों सावरायनायनि गेजेराव बर' माहारिखौ सिन्था खालामनानै दिनै बिटिसि बाहेरनि बर'फ्रा राजखान्थियारि मोन्थाइ मोनाखैब्लाबो दिनै फोथायनायनि गेजेरजों बेखौ दाबि खालामबाय थादों आरो बे हिसाबै जों दिनैबो फैदों आरो बेयाव बिनि सिगाङाव दिनै बिटिसि बाहेरनि बर'फोरखौ सिगाङाव सावरायनायनि गेजेरजों गोबां खोथानि गेजेरजों आगुनि दैदेनगिरिफोरा सावरायनायनि गेजेरजों दिनै मिसिं अट'नमास काउन्सिलाव जोंनि लखिमपुर धेमाजिखौ सोनानै दोनबाय आरो लोगोसे राभा हासङाव थाबाय फारसेथिं थाबाय जोंहा मा होनो बेखौ नङा बे मोनसे काउन्सिल थाबाय जायखिजाया बे काउन्सिलफोराव जोंनि बर'फ्रा हाबना थाबाय माखासे कार्बि आंलं हिसाबै थाबाय दा बेयाव जोंनि मोनसे खोथाया रोखा जोंनि दुलाराय बर' फिसा आफादनि डिमान्डआव मोनथाम खोथाया माने रोखायै दङ जे बड'लेण्डआ जि समाव जागोन जि सिमासिम जागोन आरो बाहेराव जि थालांगोन बे थालांनाय बर'फोरनि राजखान्थियारि मोन्थाया मोननांगौ होनना रोखा दंखायो सार्ट अफ डिमान्डआव बेनि अनगायै हाजारि एसटि जानांगौनि सार्थआव दिनै कार्बि आंलं बा डिमा हासावनि बर'फ्रा हाजारि एसटि मोननांगौ होननानै दाबि खालामनाय दंखायो बे लेखायैनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बे मोनथाम डिमान्डखौ लानानै नारानाथा दिनै जुजिबोदों दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे एनडिएफबिनि माखासे ग्रुप थाबाय दिनै जों बुंनांगोन गोविन्द बसुमतारीनि खोथा आरो धीरेन बसुमतारी ना बिथांमोना दङ बिथांमोना एखे लोगोसेनो दंमोन धीरेन बर' गोविन्द बसुमतारी आरो धीरेन बर' बिथांमोना मोनसे हान्जा दंमोन नाथाय माखासे पलिटिकेल ग्राउन्डनि जाहोनाव एसे बुजा-बुजि गोरोन्थियाव गावस्रादों बेलेग खोथा आरो फारसेथिं जा रन्जन दैमारि थाबाय फारसेथिं हाग्रायाव माखासे थाबोबावबाय दा बेखौ नोजोर बोनानै दुलाराय बर' फिसा आफादा दिनै बर'फोरखौ मा आवथायाव लाबोनानै मोनसे गोजोन थासारिनि गेजेरजों बे सुक्तिखौ खालामनो हायो बेखौ गोबां खस्थ'नि गेजेरजों सिगांनिफ्रायनो मावबाय थादों दा बेखायनो दिनै गोबां सावरायो गोबां खोथा बुंलाङो बे आलादा खोथा खिन्थु जों बै समाव नांलाय खमलाय जेसेबां जादोंमोन एनडिएफनि खेथ्रआव दा बिसोरखौ दिनै बोरै मोनसे डेम'क्रेटिक आन्दलनाव लाबोनानै जोंनि मोन्थाइफोरखौ जों ज'यै बोरै लाबोनो हागोन गासैखौबो ज' लाबोनानै बर' हारिखौ ज' लाबोनानै जों बोरैहाय जोङो जोंनि मोन्थाइफोरखौ लाबोनानै जोंनि गोजोन थासारिखौ लाबोनो हागोन बेनि सायाव गोबां नोजोर होनानै खामानि मावबोनाय जादों दा बे हिसाबैनो बिसोर दंखायानोसै दा हाग्रायाव माखासे थाबोबाय बै हाग्रायाव थाबोनायफोरखौबो बोरै बे मोनसे एकर्डआवनो लाबोनानै बोरै जोंनि सिलाय लानाय हाथियार लानाय बा हाग्रा बंग्रा थानाय बर' सेंग्राफोरखौ बोरै लाबोनानै जों मोनसे गोजोन थासारियाव लाबोनो हायो बेखौ गोबां नोजोर होनानै मावबोनाय जादों बेहाय दुलाराय बर' फिसा आफादल' नङा बिदिनो गोबां आफादफोर दङ गोबां दैदेनगिरिफोर दं बिथांमोनाबो खस्थ' खालामदों बेहाय आं रावखौबो क्रेडिट होनो सानाखै बा लानांगौ होनना सानाखै लोगोसेनो बेयाव जोंनाव बिटिसिनि बाहेराव आरो मोनसे आफाद जोनोम जाबाय जायखौ जों एबिपिअ होनो इउनाइटेड बर' पिपल अर्गानाइजेसन बेहाय हयथ' 7 बोसोर जाबाय जानांगौ 7 बोसोर 7 बोसोर जाबाय आरो जायखिजाया दा बेयाव बिथांमोनाबो बाहेरनि राजखान्थियारि मोन्थाइखौ नोजोर बोनानै बर' कसारि अट'नमास काउन्सिल नागिरनाय जादों दा बे हिसाबै बिथांमोना नागिरदों बेखौ दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों जेबो बिनि सायाव गाज्रि कमेन्ट बा नोजोर होआखै बा बेखौ मोननाङाबो होननानै जों बादा होनाय जायाखै खिन्थु खोथाया जाहैबाय मा मोननायखौ जोंबो हास्थायखादों जों धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फिसा आफाद हिसाबैबो जों बादा होआखै खिन्थु जों मोनसे खोथाखौल' बुंबोदोंमोन दुलाराय बर' फिसा आफाद बा जोंनि एबिपिनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव जे कसारि सोदोबखौ माबा मोनसे कारनाव जों गारनो हायो नामा जों ओरैनो मोनसे खोथाखौ नोजोर होनानै बुंदोंमोन जे कसारि सोदोबा जे भबिष्यत इयुनाव जोंनि थाखाय माबा मोनसे गाज्रि खालामनो हागौ नामा बा बर'जों बर'आनो आरो गावस्राबावनो मोनसे खाबु होगोन बा जरा होगोन नामा बेखौ लानानै जों एसे नोजोर होनानै जोङो खोथाखौ फोरमायबोनाय बा बुंबोनाय जादोंमोन बे हिसाबै बुंनायाव दा जोङो दिनै बेहायबो दिनै जोंबो दुलाराय बर' फिसा आफादखौबो जों गोबां बार बुंदोंमोन जे बेखौ हायोबा सोलायनो हायो नामा नाथाय फैयै फैयै जों नुबाय थांनाय 27 अक्ट'आव मिरु सरकार बा आसाम सरकारजों जिथु गोरोबथा जाबाय बे गोरोबथायाव जोङो नुबाय जे बेखौ बोखारनो हायाखिसै जों बोखारनो हायैनि जाहोना जाहैबाय बेनो
जोंनो फोरमायनाय बायदिब्ला जे मोनसे काउन्सिल बर' जाथिनिनो मा होनो बेखौ मोनसे बिमुङाव मोननै काउन्सिल होनो हाया मोनसे जाथिनो बे खोथाखौ बुंनाय जादों लोगोसे आरो मोनसे खोथाखौ मिथिबावदों जे फोरमायनाय बायदिब्ला कार्बि आंलं आरो डिमा हासावनि बर'फोरखौबो कसारि सोदोबजोंनो खालामबोदों होननानै जों फोरमायदों बिनि थाखायनो जाहोनाव बेखौ सोलोंनो हायाखै होनना बुंदों दा बेहाय सिङाव मा आसाम सरकारनि मा षड्यन्त्र दं जों मिथिया दा षड्यन्त्र आं बेखौनो सानदों आंनिफ्राय जे बर'खौ मालाबा माबा मोनसे जाहोनाव बोखावनो हायो नामा डिभाइड खालामनो हायो नामा बेखौथ' हयथ' आसाम सरकार बा आसामनि इन्टेलेक्सुयेल महलफ्रा सिन्था खालामनो हागौ दा बेनि जाहोनाव जोंसो बर' मानसियासो दिनै बर' माहारियासो दिनै बिनि थाखाय नोजोर होनानै खामानि मावनांगौ प्रयजन दङ दा बेखौ जों सानदों जियानो जा जि मोनदों जों बरायनांगोन गोजोनैनो दा बेखौ लानानै जोंनि साननायानो बेल' दिनै बर' अट'नमास काउन्सिल बा बर' कसारि काउन्सिलखौ मोनबाय मोननायनि उनाव जों बोरै दैदेनलांगोन बिसोर बिराद गिदिर मोनसे सोंथि दा बेयाव आं बेखौनो बुंगोन दिनै बेखौ लानानै एबसुआसो लाबोदों एनडिएफएस लाबोदों एबिएफओ लाबोदों होननानै बेहाय जोङो क्रेडिट लाखौबो लानायखौ जों बाजादों खारन बे मोनसे बर' हारिनिफ्रा गिदिर मोनसे नाजानायनि मोनसे फिथाइ दिनै बिटिसि मोनब्रै जिल्लायाल' दिनै बेखौ लानानै बर'फोरनि थांखिखौ लानानै खुंनाय जादोंमोन बा इन्टारेस्ट खालामनो मोनदों बेहाय बाहेरनि बर'फ्राथ' बहुत नाख्रेबजानाय गुबुनजों आसाम सरकारखौथ' मिथिखायो बयबो दा बे हिसाबै जोङो एसेब्लाबो जोंनि बाहेरनि बर'फोरनि मोन्थायखौ एसेब्लाबो जों खुंनो हागोन बेखौ जोंहा मिजिं दङ बेखौ लानानै आं फोरमायनाय बेनो बुंनो नागिरनाय बेनो जे जों दिनै आं बेखौनो बुंगोन जे बेहाय कन्ट्रिबिउसना बयहाबो दङ बर' हारि हिसाबै नों बेहाय एबसु होनना नङा एनडिएफबि होनना नङा बिएलटि होनना नङा दिनै आबौ होनना नङा दिनै एबिपि होनना नङा दिनै थुनलाइ आफाद होनना नङा बिनि अनगायैबो आफादाव जि आफादफोराव दैदेनगिरि दङ बिनि अनगायैबो गोबां बर'फ्रा गोबां एंगलजों गोबां हेफाजाब होदों बर' जाथिखौ दैदेननायाव बा बर' हारिखौ बुहुमाव थांना थानांगौनि सार्थ'आव दिनै जों मिथिगौ गोबां दैदेनगिरिफ्रा गोबां गावनि कन्ट्रिबिउसन होदों नाथाय दिनैबो सोरबा सोरबा अन्थाइ बुनानै जाग्रा दं हाजिरा मावनानै जाग्रा दङ बा गोबां बायदिसिना फिसा खामानि मावनानै जाग्रा दङ आरो बिदिनो गामियारि मानसिफोराबो सोरबा दिनै बर'नि सार्थ'आव दिनै बाख्रिनि माइखौबो हुनानै हरनाय जों खोनादों बा नुदों आरो बिदिनो गोबां आफादफोरनि थाखायनो बर'फोरनि आफादफोरनि थाखायनो दिनै गोबां फोरोंगिरिफ्रा गोबां साख्रियालफ्रा आरो गोबां गामिनि न'खरफ्रा गोबां सुबुंफ्रा दिनै फैसाखौ खांनानैबाबो हरो जिखि आफादानो जा रायजोफ्रा ओरै लिंग्राबो फैदों सोरबा लिंग्राबो फैदों खोनासंदों हेफाजाब होदों मथथे थांखिया बेनो जे बर'नि माखासे दुखु सुखुआ बेहायनो जोबनांगौ बे हिसाबै जोंनि बर' रायजोफ्रा गोबां कन्ट्रिबिउसन होदों बेखायनो आं क्रेडिट होनो सानदों गासै बर' माहारिखौ लानानै दा बेयाव आं बुंनायानो बेल' बर' कसारि काउन्सिला जुदि गाबोन जायोब्ला बेखौ दैदेननो हानाय माखासे सुबुं बा माखासे दैदेनगिरिफोरखौ सायख'नानैसो होनांगोन बेहाय जाय दैदेनगिरिफ्रा बेखौ मासि लानानै मोजाङै दैदेनलांनो हायो आरो बेनि गेजेरजों जोंनि बर'फोरनि राजखान्थिनि मोन्थायजों लोगोसे जोंनि बेसेबां दुखु सुखु बा गांनाय उखैनाय दङ बेखौ जों बोरै लांनानै जों सुफुंनो हायो बा जों जेरै सुफुंनो हायो बेफोरबायदि दैदेनगिरिखौ नोजोर होनानै जोङो बिबानखौ होनांगोन आं बेखौ खावलायगोन बयखौबो बेहाय सोरबा बेनो मोनथारनांगौ बेनो मोनथारनांगौ बेनो खालामथारनांगौ बे खोथा नङा जोंनि दैदेनगिरिजों लोगोसे जोंनि बर' माहारिनि मेलेमजिबिफोरा बेखौ मोजां नोजोर होनानै सायख'नांगौनि प्रयजन दङ बा गोनांथि दङ होननानै आं सानदों नङाब्ला दिनै बिनि उनावबो जोङो नांलाय खमलायनि गेजेरजों थाङोब्ला गुबुन हारि बा गुबुन राजखान्थियारिफ्रा जोंखौ सिलाबारि साबख'नानै लेथेर फेथेर जोंनि गेजेराव थोरला बोला खालामगोन आरो बिनिनो जोंनि जिथु जोंनि बर'फोरखौ दैदेननाय जौगानायनि खामानियाव बे गिदिर मोनसे खैफोद लाबोनो हागौ आंनि बेखौ नोजोर नुदों आरो जिहेतु जों नुबोनो मोन्दों जिहेतु दाख्लैनि गोरोबथायाव एरिया एक्सटेनसननि सायाव नोंथाङा माबा मोनसे बुंनो गोनां दङ एरिया एक्सटेनसन जिहेतु दा नैबे जोंनि सनितपुर गहपुरा जिहेतु भारत सरकारा मनिटरि जाय कमिटि थानानै बिसोरनि सार्भे खालामनायनि उनावसो सोसनगोन होनना बुंदों जिहेतु जों नुबोनो मोन्दों आवगायनि गोरोबथायावबो जोंनि कार्बि आंलंनि बर'फोरखौ एसटि स्टेटास हिल्स होगोन होननानै जा मोनसे इस्यु खालामना दोन्दोंमोन नाथाय बेखौ सावराय गोबां सम जादों खिन्थु जाफुंना थाङाखै दासिम थिग बेबायदिनो बेबो जोंनि गहपुर सनितपुरा बेबायदिनो थालांनायनि माबा मोनसे बै जायगानि मानसिफ्रा गिगासिनो दं दा बेनि सायाव नोंथाङा माबा मोनसे बेथ' निस्सय गिनाया थागोन मानो होनबा जोंबो गिदों सनितपुर बा बिश्वनाथ होननानै नङा बेखौ जोंबो गिदोङो खारन
जों बेखौ लानानै दुलाराय बर' साहा आफादनि गेजेराव गोबां सावरायबोदों आरो सनितपुर आरो बिश्वनाथनि दैदेनगिरिफ्राबो गोबां बुंबोदों बेखौ लानानै आरो बेखौ लानानै गोबां नांलाय खमलायबो जादों बा गोबां दुखु दाहाबो जादों बे खोथाया बेखौ फोथायलायनायनि गेजेरजों मावनायनि खोथाखौ बुंदों दा दिनै दुलाराय बर' साहा आफादनि नाजानाय बा जोंनि जिथु बड'लेण्डखौ नोजोर बोनानै जाय हान्जाया नांबाय थादों बिदिनो बुंनाय बायदिब्ला सानजाहा बेसेबां हायो नारबोगोन आरो खोलाहा बेसेबां हायो जों फुवारगोन बे खोथायाव फैबाय थादों दा बिदिनो गोबां तर्क बितर्कनि गेजेरजों जोङो दुलाराय बर' साहा आफाद बा जोंनि दाबिग्रा ग्रुप बे हान्जाया दिनै फोरमायनाय बायदिब्ला मिथिनाय बायदिब्ला लखिमपुराबो एसे हाबफागोन बा सिमुलुरिखिनि हाबफागोन होननानै बेखौ जों मिथिनाय जादों अब्लाबो जितु बिटिआर दाबाय बेनि गेजेराव मोननै जिल्ला बा मोनथाम जिल्लाया दिनैनि दिनाव हाबथ'नाय जायाखै बेखौ दिनै कमिसननि गेजेरजों बेखौ सोदांनायनि खोथा बुंबाय थादों बेहाय गाहायै दुलाराय बर' फरायसा आफादानो बाहागो लागोन दा बे हिसाबै जों आसा खालामदों जों फोथायना लादों जे बे खामानिया जागोन खारन बेहाय गुबुन गुबुन हारिबो थाबाय आरो बिनि सिमाखौ मोजां नायगिदिंनानै कमिसननि गेजेरजों नायगिदिंनानै बिनि सिमाखौ थिग खालामनायनि खोथा बुंदों बेयाव गुफुर हिसाबैथ' जोङो मिथिखागौ मोनसे जोंनि बा गिदिर मोनसे हिस्टरि बा जारिमिन गोबां बर'फ्रा बेहाय थैदों बे हिसाबै जों बेखौ गारलांनो हाया बेखौ जों बारायहोथारनांगोन जेरैखि जाया बेहाय नोंथाङा बुंदों जे हाजारि एसटि जिथु दंमोन डिमान्ड बेथ' बिटिसि एकर्डआवनो दंखायोमोन नाथाय बेहाय दैदेनगिरिनि सायाव गोबां सोनारो आरो बे रायजोनि गेजेरावबो सोनारो बे खोथाया दा बेखौ दहाय बुंनाय बायदि जे जोंनि रायजोफोरा बा जोंनि इन्टेलेक्सुवेल महलफ्रा दिनै सोर मानसिया दैदेनगिरि माबायदि जागोन सोर मानसिया दैदेननो हागोन बेबायदि मानसिखौ नोजोर होनानै बिबान होनांगौनि गोनांथि दङ दिनै बिटिसिखौथ' दिनै मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा दैदेनबाय दङ 15 बोसोर थांसैनि दा बेयाव दिनै बिथांमोना आं बेखौ सोरखारि होनना सानाखै जों जिथु नुबोदों बेखौ जों बुंनांगोन जे बेयाव एकर्डआव थाखासेयावबो दिनै बे एसटि हिल्सखौ बिथांमोना पावाराव थासेयावबो दिनै बे बुस्थुखौ बानायबोआखिसै बेहाय आंनो दैदेनगिरिनि गोनांथि दङ मोजां दैदेनगिरिनि गोनांथि दङ बेखायनो जोंनो दैदेनगिरिनि सायाव गोबां सोनारगोन आरो बेखौ नोजोर होनानै रायजो राजाफ्राबो नोजोर होनांगोन जे सोरबायदि मानसिया दैदेननो हागोन बेखौ नोजोर होनो बिबानखौ होनांगोन आरो बेजोंसो दिनै जों बेफोरखौ मावलांनांगोन आरो मोनसे खोथाखौ आं बुंबावनांगोन मोनसे खोथा स्पस्तयै जे दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया बुंबाय दङ बा जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा बुंबाय दङ जोंनि बड'लेण्ड सिमा दाबो दङ सुफुंजोबाखै दा बेखायनो जोंबो धेमाजिनि सासे दैदेनगिरि हिसाबै बा सासे सोद्रोमा हिसाबै जोंबो धेमाजिखौ सानसे बिटिआरखौनो जोङो आरो जों फोनांजाबनो हायो नामा बेनि गोनांथियाबो जोंहा दङ साननांगौ दङ आं बेखौनो बे नोंथांमोननि बे रादाबनि गेजेरजों फोरमायनो नंदों जोंनि जाय बिथांमोन दैदेनगिरि दङ दैदेनगोन आरो इयुननि जोलैनि दैदेनगिरिफोरखौ खावलायगोन जे जों माबा मोनसे फर्मुलाजों माबा मोनसे आइडियाजों नैबे जोंनि धेमाजि लखिमफोरखौबो जों सोफानो हानाय मोनसे जों राहा लामा लाबोनो हायो नामा बेखौ दिनै जों जि बर' कालचार काउन्सिल मोनदों बा बिटिआर मोनदों जोंनि बर'फोरजों सावरायनायनि गेजेरजों जों बेखौ बोरैबा जों सोमोन्दो लानानै बे सिनेमाखौ जों बारायनो हायो नामा बेनि फर्मुला बा बेनि लामाखौ जोंबो दोनखानांगोन इयुन जोलैनि थाखाय जोंनि समाव जायाबो जानो हागौ खिन्थु भबिष्यत जानो थाखाय बेखौ जों लामाखौ दोननांगोन बेनि थाखाय जों थाग थियारि जानांगोन आरो बेखौ आं नोंथांमोननो फोरमायबाय जिहेथु नोंथाङा नैबे एसे सिगाङाव मख'नाय बायदि जिहेतु जोंनि धेमाजियाबो बिटिआर बा इयुननि बड'लेण्ड सिमाङा जोंनि थाखाय जिहेतु जों गोबां ससियेल मिडिया बा गोबां टिभिफ्राव नुबोनो मोन्दोंदि जिहेतु जोंनि धेमाजि एरियानि माखासे बर' सुबुंफ्रा जेब्ला बुंबाय थायो जे बर' फरायसानि सिमाङा बड'लेण्डसोमोन मानो बिटिआराव गोजोनखो दा बैफोरबायदि सुबुंनि थाखाय नोंथाङा माबाफोर मेसेज होनानै बुजायना दोननो सानो नामा जे बर' फरायसाया बड'लेण्डखौ दोनथ'नानै मानो बिटिआरखौ गनायखो बेनि सायाव नोंथाङा माबा मोनसे बुंनो सानो नामा गोजोननाय मोन्दों नोंथांनि साननायखौ बेहाथ' गोबां मानसिया गोबां बुंगोन दिनै आसामाव नाय गुबुन हारिफोरा बा जायखौ जों हारसा होनना बुङो दिनै आसामखौ जाय दैदेनगिरि दैदेनबाय थादों बिथांमोना बर'फोरनि सायाव नोजोरा गोबां गाज्रिखा जायनि जाहोनाव जों दिनै गावखौ बर' होननानै सिनायथि होनो थाखाय जोङो आवगायबोनांगौ जादों बा आसामनिफ्राय जों गावनो नागिरनाय फैबाय थादों जोङो जि जों बिदों बा जों जि मोन्थायखौ जों नागिरदों बेखौ बर'फ्रा मोनसेबो बुस्थुखौ दाबियाबालानो बा राजा लामायाव ओंखाराबालानो बा थै होआबालानो जिउ होआबालानो मोनसेबो बुस्थु मोनफेराखै बेखायनो जोङो दिनै
जोंनि परिबेकखौ नायनानै जोंनि आसामनि परिबेक नर्थ इस्टनि बा भारतनि परिबेकखौ नायनानै जों बोरै बेखौ लाबोगोन दिनै हाग्रायाव माखासे दहाय बुंबाय हाग्रायाव थानायखौ बोरै लाबोगोन सान्थि गोजोनखौ जों बोरै लाबोगोन बेखौ नोजोर बोनानै बे खामानि मावबाय थानाय जादों बेखौ जोंनि माखासे पलिटिसियानफ्रा बा जोंनि जाय राजखान्थि गेलेग्रा जोंनि गेजेराव बिथांमोना बेफोरखौनो बुंनो नागिरदों बे गावजों गाव हाब्रु सारलायनाय खोथाखौ बुंबाय थायो बे समाव आं बुंगोन जों बेहाय दिनै हाब्रु सारलायनाय बा बेफोरखौ लाबोनायनि गोनांथि गैया जों जिहेतु बयबो दिनै बर'नि दैदेनगिरि जाबोनानै बा बर'खौनो सिन्था खालामनानै जों दैदेनगिरि जेथिया जों बेखौ मोजाङै सिन्था खालामनांगोन बेखायनो बेयाव जों बड'लेण्डखौनो नोजोर बोनानै बा बड'लेण्डखौ दाबिनानै दिनै BSc मोनबाय बिनि उनाव जों बेजों जाया होननानै BTC मोनबाय आरो बिनि उनाव बेजों बे पावार जों जाजोबाखै बिनि उनाव जोङो BTR लाबोबाय बिदिनो मोनसे जों आवगायनांगोन जोंनि बे आसामनि परिबेकखौ नायनानै दा बिदिसो जों मोनसे सिमांखौ जों नुनांगोन दिनैनि जोंनि पावार फांसनखौ बयबो मिथिगौ नोंथाङाबो मिथिगोन जे जोंनि बे एकर्डआव दिनैनि एकर्डआव BTRनि एकर्डआव माखौ लानानै जों मावदों दिनै BTCखौ दैदेनबाय थानाय समाव दिनै सेपारेट डाइरेक्टरखौनो दिनै मोनाखैमोन जोङो जाय समाव दिनै कंग्रेसनि समावबो आरो दाबो BJP समावबो दिनै BPFआ सोमोन्दो लानानै सरकारजों एखे लोगोसे खामानि मावदोंमोन बे समाव दिनै सेपारेट डाइरेक्टरखौ मोनाखैमोन आरो गोबां दिनै फरायसालियाव दिनै लेखा मोना गोबां फरायसालियाव दिनै फोरोंगिरि गैया टेट फाथिब्लाबो जों पास जानायाखै बा टेटखौबो पास जायाखैमोन दा बेफोरबायदि गोबां जोंनाव परिबेक जादों आरो बेल' नंला गोबां आरो दा जों इडुकेसन सेक्टरखौ जों बुंबाय दा बेखायनो दिनै बर' मिडियामा थैलांहां परिबेकआव दङ जाय बर' मिडियामा स्कुलाव थैलाङोब्ला जोंनि बर'नि राव हारिमु गासैबो थैलांनायनि लामायाव दङ दा बेखौ नोजोर बोनानै जोङो जाय बड'लेण्ड मोनाब्लाबो जाय पावारखौ लानानै जोङो निजेनि बर' जाथि हिसाबै थांना थागोन बे नोजोरखौ बोनानै बे खामानि मावदों आरो दिनै हाग्रायाव थाबोनाय माखासे हाथियार लाग्राफोरखौ लाबोनानै दिनै बेहाय सान्थि गोजोनखौ लाबोदों जाय दिनैनि गोरोबथाया दिनै नर्थ इस्टआव बा दिनै भारतआव बिराद मोनसे मोजां जारिमिन बा हिस्टरि जाना दङ दा बेखौ दिनै बाख्नायनांगोन दिनै आरो बेयाव मोनसे खोथाखौ आं बुंबावनांगोन दिनै आं मोनसे UBPO बा जोंनि इउनाइटेड बर' पिपल अर्गानाइजेसन माखासे दैदेनगिरिफ्रा मालाबा बुंनाय जायो बा फोरमायनाय जायो दा बेयाव आसाम गभर्नमेन्टजों बर' कसारि काउन्सिल मोनखासिगौमोन दा जोङो कंग्रेस मा होनो बेखौ भारत सरकारजों रायज्लायहैबाय बेहाय एसेबां बेले बेले साननांगौ खोथा गैया जोंनि जि मोनगोन बे साबसिननिफ्राय हामसिन जों बोरै खालामनो हायो बा दिनै बड'लेण्ड जि दाबिदों बा दिनैनि दिनाव जि सुक्ति फैदों बे सुक्तिनि गेजेरजोंनो दिनै माबोरै लाबोनो हायो खेबसेयैनो खौसेखौ नोजोर बोनानै सान्थिखौ गोजोनखौ नोजोर बोनानै बेखौ खालामनाय जादों दिनै जाय सुक्तिखौ दिनै अमित शाहनि हाइकार्डआवनो दिनै सर्बानन्द सन'वाल CM आसामनि बिथांनि साइकार्डआवनो दिनै हिमन्त बिश्व शर्मा बित्त मन्त्रि बिदिनो साइकार्डआवनो बा हाग्रामा महिलारि बिथांनि साइकार्डआवनो बे खामानिखौ मावनाय जादों दिनै बे बिराद गिदिर मोनसे गोजोनथाव रादाब दिनै जोङो मोनसे मिनिंफुल मोनसे एकर्ड खालामनाय जादों बे बिराद मोनसे जारिमिन बेयो सान्थि गोजोन बेखायनो बेखौ जों सोलोंनांगौ दङ बा बुंनांगौ जों फोरमायनांगौ दङ बा जों बेखौ नोजोर होनांगौ दङ दा बेखायनो गोबां बुङो बेखौ गाव गावनो एसे मोजाङै सिन्था खालामनो मोनो जे जोङो बोरै मोनसेनिफ्राय मोनसे जोङो लाबोनो हायो जेरै नोङो सानाव थांनो जुदि गोसोब्ला सानखौ मोनाब्ला जानो हागौ नों अखाफोराव मोनगोन अखाफोरखौ सिन्था खालामोब्ला जों साथरखौ मोनगोन थिग बेबायदि होननाय बेखायनो जोंनि थांखिया बड'लेण्डआनो दाबो जों बड'लेण्डआव दङ खिन्थु जों बे बड'लेण्डखौ नोजोर होनानै जों मोनसे जोङो फोजोबबोनांगोन जोंनि मोन्थायफोरखौ बेबायदि जों फैनांगोन आरो जिहेथु नोंथाङा नैबे एसे सिगाङाव जिहेतु बर' कसारि दाथ' वेलफेयार काउन्सिल जाबाय नङा होमबा नैबेनि मुङाव वेलफेयारखौ दानगारनायनि खोथा बुंदों सावरायनायनि गेजेरजों आच्छा जेनक नैबे बर' कसारि अट'नमास काउन्सिल जिहेतु नैबे जिहेतु बर'फोरा एक्सट्रायै जिहेतु कसारिनियाव नोंथांमोना मोनसे गिनाय दङ दा आंनि सोंथिया नैबेसो दि डिब्रुगड़ साइडआव माखासे थाबोनाय बर'फोरा दा मेस कसारि अट'नमास काउन्सिल लाबाय बिथांमोननि सुबिदा ओरैबायदि जे बर'फ्रा मेस टाइटेल लायाबानो बिथांमोनहा सुबिदाखौ मोना जिहेतु दा बै बिथांमोना गावलांगासिनो दं दा बैखौ मा बुंनो सानो जे नोंथाङाबो बेफोरबायदि माबा मोनसे गिनाय दं नामा निस्सय आं बेखौनो गिनाय दङ बेखायनो जों कसारि सोदोबखौ लाजानो एसे बानायदोंमोन जोंनि हिसाबै खारन दिनै आसामनि मानसिफोरा बा आसामिस मानसि जायखौ जों आसाम खुंथाय मानसिफोर बिथांमोना जोंखौ हदाय डिभाइड खालामनानै गोसोखा दिनै जोंनि जाय बर'फ्रा बर' राव रोंला
जायफोरखौ दिनै असमिया भाषी होननानैबो गोबां अट'नमास काउन्सिल नागिरदोंमोन बेहाय जों ABPU नि जितु दैदेननायाव बर' कसारि काउन्सिल नागिरबाय बिदिनो उल्थायै आख' जाय मानसिफ्रा बर'फ्रा दिनै बर' राव रोङा बिदिनो असमिया भाषी होननानै आख' मोनसे काउन्सिल नागिरफिनदोंमोन दा बिदिनो मोनसे मोनसे गावनायनि खोथा दा बेहायनो जोङो नुदों जोंनि जारिमिनखौ जुदि नायोब्ला बा एसे मोजांसिन खालामनानै नुयो दिनै आहमनि समाव जोंनि बर'फ्रा दिनै सनवाल थेंगाल बायदिसिना कसारि जालांजोबदों बै समावबो नोङो दिनै नागालेण्डआव थानाय माखासे बर'फोर दङ जाय बर'फ्रा दिनै तिराप तिजुफोराव दङ बिसोरो दिनै माबा जालांबाय नोङो मा होनो नागा जालायलांबाय बिथांमोन जों मिथिनायाव बिथांमोनाबो दिनै बर'मोन बेखौ नोजोर होनानै दिनै जा जों दिनै बर' कसारि काउन्सिल लाबाय बेखौ जों थानाय समाव थिगानो थागोन जोंनि इयुननि फिसा बा फिसौफोरा बा आजै आजौ गथ'फोरा बेखौ लासै लासै फरायबाय सोलिलांबाय थागोन नामा दा जाबोनाय बायदि सनवाल कसारि थेंगाल कसारि माबा कसारि जाबोबाय आह दिनै नों सोंनाय बायदिनो दिनै मेसआबो बर'आनोखा मेस जालांबाय टाइटेलखौ सोलांबाय दिनै बेहाय नार्जारि हाजारि खाख्लारि बायदिसिना दङ डिब्रुगड़ तिनसुकिया बायदिसिना बे मा होनगोन शिबसागरफ्राव बिथांमोना दिनै राव रोंला आरो बिनि नोजोरावनो दिनै आसामिसफ्रा दिनै बा आसाम खुंथायफ्रा मोनसे पलिटिक्स खालामो जे मेस डेभेलपमेन्ट काउन्सिल होबाय जाय मानसिफोरा बा जाय बर'फ्रा दिनै मेस टाइटेल लिरो बिसोरसो बे मेस काउन्सिलाव थानो मोनगोन बिदि मोनसे परिबेक फैदों बेखायनो दिनै गावनि नार्जारि बसुमतारी मुसाहारिफोरखौ दाननानै मेस लिरनांगौ बायदि जादों जायनि जाहोनाव दिनै बिथांमोना बर'निफ्राय गावलांनो नागिरदों आरो जाय मेस लिरो बे मेसफ्रानो बर' नङा होननानै गावखौनो सिनायथि लानो नागिरदों जायनि जाहोनाव बिथांमोननि धोरोमफ्राबो दिनै गुबुन गुबुन जालांबाय आलदा आलदा जालांबाय बेखायनो दिनै बिथांमोना बिथांनो हयथ' बेखौनो गिनाय दं बेफोरखौ गासैबो नोजोर होनानै जोंहा गिनाय दं सानसे जे गाबोन कसारि लिरनानै बुंनायावनो दिनै कसारि होनावनो दिनै गाबोन बिदिनो लासै लासै नारगारलांगोन नामा जेथिया मोनसे औवा गावनायनि खोथा बुंब्ला औवा गावनाया जेरै अरजानो रोङा होननाय बायदि बिदिनो सानसे जागोन नामा जा मोनसे बिराद गिनाय दङ बे आं थांना थानाय गिदिर बाथ्रा नङा हारसिं हिसाबै नोंथाङाबो मानसि हिसाबै थांना थागोन आंबो मानसि हिसाबै थांना थागोन खिन्थु जाथि हिसाबै थांना थानाय बिराद गिदिर बाथ्रा बेखायनो जों खोब सिनसियारि खामानि मावनांगोन खोब सिनसियारि सिन्था खालामनानै जों आवगायनांगोन बेखायनो आं दहाय बुंनाया जे नैबे जाय मानसिफ्रा बर' कसारि काउन्सिलाव दैदेनगिरि जागोन बिबान लानानै बिथांमोननि सायाव गोबां सोनारगोन बेखायनो जाय मानसिफ्रा गोरों मावनो हानाय बा जाय मानसिया सिनसियारि खामानि मावगोन बेफोरबायदि मानसिखौ जों बिबान होनांगौनि गोनांथि दङ होननानै आं सानदों जिहेतु नैबे मोनसे खोथाखौ आं नोजोर बोनो सानोदि मुंनि दोननायनि बेलायावनो जिहेतु नैबे बै समाव मोनसे बाजेट सेसनाव थुरुन गगैया जिहेतु बर'फ्रा दाबिबाय थानाय बै जोंनि बर' अट'नमास काउन्सिलखौनो दाबिदोंमोन नाथाय बिथाङा गावनि थुरुन गगैया मिस्टार थुरुन गगै CM आसामनि चिफ मिनिस्टारा बिथाङा बुंदोंमोन दि मोनसे जाथिनोनो मोननै मुङाव एखे मुङाव अट'नमास होनो हाया बिनि थाखायनो बिथाङा कसारि अट'नमास काउन्सिल होनाय जादों दा बिनि सायाव नोंथाङा माबाफोर अजद दं नामा बुंनो माबा जेनेबा कसारिनि जायगायाव माबाफोर जानांगौ दंमोन नामा नोंथांनि साननाय बायदि ना बेखौ जोङो बे तरुन गगैया जेब्ला दिनै CM जादोंमोन बे समावथ' बिथांनि कार्यकाला जोबां बे समाव जोंनि ABPनि मानगोनां दैदेनगिरि बिथांमोनखौ खावलायहरदोंमोन बा रायलायनो थाखाय थि खालामदोंमोन आरो रायलायदोंमोनबो सावरायनायनि गेजेरजों बेखौ बर' कसारि काउन्सिलखौ हानायनि खोथा बिथाङा खोथा बुंबाय बा होदों दा बे खोथा होदोंब्लाबो दिनै बे फेलार जालांदों गोबां जाहोनाव बेखौ आं मिथिनाय नङा अजदाथ' दंमोन दा बेखौ लानानै दुलाराय बर'सा आफादजोंबो थांनाय जोंनि दुलाराय बर'सा आफादनि जिथु जथुम्मानि थान्दै मेलाव जों बेखौनो गोबां बुंदोंमोन जे कसारि सोदोबखौ लानानै बेहाय बुंनायनि समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि प्रमद बर' आदाया जोंनो फोरमायदों जे बेहाय कसारिखौ दाननानै बर' काउन्सिल होननानै लिरना हरदोंमोन होननानै जोंनो फोरमायदों दा बे हिसाबै हरनाय जादोंमोन थाङै बेहाय सिङाव गोबां राजखान्थिनि गेजेराव मोननानै हयथ' बेफोर थाफैदों नामा जों मोनसे साननाय फैदों दा दों होननाय बायदिनो मोनसे मुङावनो मोननै बर'फोरनो काउन्सिल होनो हाया बेखायनो बेखौ होनाय जादों होननानै खिन्थु नामाथ' गोबां होनो हायो गोबां मुं होनो हायोमोन दङ बिदिनो जोंहाथ' BTR बड'लेण्डसो जाहैबाय बड'लेण्ड टेरिटरियेल दा नोङो रिजन जाबाय दा बेहायथ' जों बर' काउन्सिल होननो हायोमोन बा नङाब्लाबो
बर'नि मोनसे मोजां मुं होनो हायोमोन आरो बे हिसाबै खालामनो हायोमोन नाथाय आसामाव बर'फोरनि थाखाय मालाबाबो मोजां सिन्था खालामखाया बे हिसाबै जों नोजोरबो दोङो बेखायनो बुंदों जों खामानि मावनायनि गोनांथि दङ मोजाङै नोजोर होनानै खामानि मावनांगोन भबिष्यतनि थाखाय बेखौसो आं सानदों आरो जिहेतु जोङो गोबां माखासे बिथिङाव सावरायबाय जिहेतु दा जोंनि बर' लाइमोनफोरा गोबां जिहेतु माने खामानि बा गावनि गलखौ मोनैनि जाहोनाव माखासे गोबां बेखार लाइमोनफोर दङ दा बैफोरखौ जिहेतु मोनमारोब्ला जिहेतु बर' बिटिसिनि बायजोआव थानाय बिटिआरनि बायजोआव थानाय जिहेतु बर' कसारि अट'नमास काउन्सिल बेखौ जिहेतु मोनमारोब्ला लाइमोनफ्रा माबा मोनसे सुबिदा जागोन होनना सानो नामा जिहेतु जों दा नुबाय दङ जेरै मिसिं अट'नमास काउन्सिल बिथांमोननियावबो गोबां मिसिंनि लाइमोनफ्राबो बेखार जाना दं माखासे बिथिङाव डेभेलप जादों माखासे बिथिङाव जिहेतु बिथांमोनाबो दासिमबो जौगानो हायाखै दा जोंनि बर' कसारि अट'नमास काउन्सिल मोननायावबो जोंनि लाइमोनफ्रा माबा मोनसे सुबिदा जाथारगोन नामा होननानै नोंथाङा सानो बेहायथ' नोङो जों जे मिन्थिगौ आसामाव जि काउन्सिल दं मिसिङानो जा राभायानो जा बा सनवाल बा थेंगाल बा देउरि एखे सेमानो जागोन जों मिथिनायाव दा बे हिसाबै जे पेकेज फैयो बे पेकेजखौ जों बोरै इउटिलाइज खालामगोन बेनि सायाव निर्भर खालामगोन आं दहायनो बुंदों बे दैदेनगिरिनि सायाव सोनारगोन नों माबायदि दैदेनगोन नोंनि दैदेनगिरिया माबायदि सिन्थानि मानसि बिनि सायाव सोनारगोन गासिबो दे नोंनि बर' लाइमोनफोरखौ इयुथखौ नोङो अबे फर्यायजों लाना थांगोन मा खामानियाव दिनै जोंनि बर'फ्रा दिनै स्पर्ट्सआव मोजां मावना दांनोबो मोजां बुंथारोब्ला गोबां खामानियाव जोंनि बर'फ्रा मोजां खिन्थु एसे अलसिया आरो जोंनि मानसिफ्रा जियानो जा बेखौ नोजोर बोनानै जोङो जोंनि बर'फ्रा मायाव दुरबलता दङ बे दुरबलताखौ नोजोर होनानै जोङो बेखौ नोजोर बोनानै जोंनि फर्मुलाखौ बाहायनांगोन जे जों बर'फोरखौ मा आयदायाव लांनानै जोंनि इयुथफोरखौ जोङो मोजाङै लांनानै गावनि इयुनखौ बा जोंनि बर' माहारिखौ जों बोरै खुंथायखौ खुंलांनो हायो बेखौ जों नोजोर बोनांगोन दिनै बेकार होनना बुंदों गोबाङानो नंगौ जों गाव गावनि सायावबो सोनारगोन माने इयुथफोरनि सायावबो सोनारगोन नोंथाङा इयुथबा आंबो इयुथब्ला आं आंनि सायावबो सोनारगोन सोरखौबा लामा नायनानै थानायाबो गोनांथि नङा दिनै बुहुमाव जों मिथिगौ सोर जाथिया माबायदि मावदों सोर बुहुमाव सोर माबायदि खामानि मावगासिनो दङ दाथ' जोङो दिनैनि दिनाव इलेक्ट्रनिक जुगायाव दिनै गोबां नुयो जोङो नायनो आरो जोङो गोबां खामानि मावनो हायो दिनै गोबां खामानि दं मानसिफोरनि जोबनो गैयै खामानि दं थांना थानो थाखाय फिसा गेदेरनिफ्राय नायनानै दिनै बेखौनो नोजोर बोनानै जोंनो मानसिफ्रा माखासे स्किलखौ जों सोलोङा आसलते जोङो फरायो थिगानो दङ जोङो फरायो बिए एम ए पास खालामो जों जायखिजाया मास्टाराव नागिरो बा आर्मि नागिरो बा माबा मोनसे लेक्सार खालामबाय जास्ट साख्रि नागिरो खिन्थु बिनि अनगायैबो जोंहा गोबां लामा दङ स्किल खामानि दङ दा बे स्किलखौ जों खामानि मावा दा दिनै हमना ला बिए पास जाबाय दिनै बिए पास जानायनि उनाव जों साख्रिल' नागिरबा जाया बिए पास जानायनि उनाव आखौ जोङो माखासे ट्रेनिं लानो हायो बा जों दिनै बिनि स्किलनि सायाव जोङो माखासे सोलोंनो हायो गोबां बिदिनो बे स्किलखौ लायाब्लासो जोङो माखासे खामानि जोङो बिदिनो जों बे खामानिखौ जों मावलांनांगोन बेखौ जोंनि माखासे इयुथफोरा बेखौ नोजोर होनांगौ दङ दा बेखौ खालामबासो जों नोंनि थांना थानायाव माबोरै जों मावनो हागोन बा नोंथाङा जि बुस्थुखौ मोजां मोनो बा जि खामानिखौ मोजां मोनो बेखौ नोजोर होनानै बिनि स्किलखौ लानांगौ आरो लानाय फारसेसो नोङो नोंनि इयुनखौ नोङो दैदेनलांनो हागोन गावनि जिउखौ बे समाव दिनै आं सानदों बेखौनो दैदेनगिरिनि सायाव जों सोनारगोन दिनै पेकेज फैगोन नंगौ बेसेबां फैसा फैगोन जों मिथिया खिन्थु फैगोन बेखौ दहायनाय बायदिनो जोङो बबे नोजोरखौ लानानै जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ बबे खामानियाव बेस्थ' खालामगोन बेखौ जोङो साननांगौ मावनांगौनि गोनांथि दङ बे जिहेतु नोंथांजों जों गोबां बाथ्रा मोगा मोगिनि गेजेरजों मिथिनो हाबाय आरो गोबां माखासे जाहोनफोरखौबो जों मिथिनो हाबाय रायजोफोरनोबो फोरमायनो हाबाय बे बिजोंनि गेजेरजों जिहेतु नैबे दा बावैसोनि उनावनो मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि एग्जाम जानो गेजेर दङ बैफोर फरायसाफोरनि थाखाय नोंथाङा माबाफोर मेसेज हरगोन नामा दुलाराय बर' फरायसा आफादजों आं दिनै धेमाजि जिल्ला दुलाराय फरायसा आफाद जानानै बेखौनो फोरमायनो सानदों जाय फरायसाफोरा दिनै मेट्रिक आनजाद होगोन बिथांमोना दिनैनि दिनाव समाव माखासे फरायनायखौ दोनथ'नानै बा माखासे लुबैनायखौ दोनथ'नानै दिनै गावनि फरायनाय समाव मुखुब होनाया मोजां खारन फरायनाय गैयाब्ला दिनैनि लामाया खोमसि गासैबो जों दिनै बरायो मेट्रिक पास जानाय हायार सेकेन्डारि पास जानाय बायदिसिनाफोरखौ मोनसे खोथाखौ दुखुखौ बेखौ मोनो जे जों बरायखांनायनि उनाव मेट्रिक पास जानायनि उनाव जों माखासे गथ'फ्रा बा फरायसाफोरा दिनै हायार सेकेन्डारि जेब्ला फाइनाल होयो अब्ला दिनै फेल जाजोबनो नागिरो बा सोरबा फार्स्ट डिभिजन मोना जेरै दिनै पास जायो दिनै बे मानि थाखाय जादों दा बेयाव बुंगोन जोंनि बिमा बिफानिबो गारजेननिबो
नोजोर होनांगौनि गोनांथि दङ जों दिनै फरायसा आफाद हिसाबै जोंबो नोजोर होनांगौ दङ जोंनि समाजफ्राबो बेखौ नोजोर होनांगौ दङ बे हिसाबै आरो लोगोसे बुंगोन दिनै मोनसे मिसन लानाया मोजां गासिबो फरायसालिफोरा बा फरायसालिखौ जों खावलायगोन जे मिसना बेनो जोंनि फरायसाफोरखौ जों मेट्रिक आनजादखौ जों बोरै पास खालामनो हायो आरो मोजां मोनसे मार्क लानानै जों पास खालामनो हायो बेखौ नोजोर बोनानै खामानि मावनांगौनि बा फोरोंनांगौनि प्रयोजन दङ दिनै मोनसे खोथाखौ आं बुंगोन आं जों बुंबाय थायो जाय बिथांमोना दिनै फोरोंगिरि जानानै दंबाय दङ बिथांखौ आङो गोरबोनिफ्राय खावलायगोन जे नोंथांमोना दिनै जोंनि इयुन जोलैखौ नोजोर बोनानै जिबायदि फोरोंनांगौ बेखौ मोजां फोरोंनाया मोजां आरो नोंथांनि फोरोंनायजों सासे गथ'आ मोजां मोनसे लाइफ जागोन नोंथाङा जुदि मोजां फोरोङाबा सासे गथ'नि फिउचारा नस्थ' जागोन बेखायनो बिथांमोननि आखायाव गोबां दङ सोरखौ मोजां खालामनाय गाज्रि खालामनाया बिथांमोननि आखायाव जथेस्थ' दङ बेहाय आङो खावलायगोन बेखौनो जे नोंथांमोना मोनसे मिसन लानानै जोंनि मेट्रिक होनो गोनां बा जोंनि फरायसाफोरखौ बोरै मोनसे मोजां फोरोंथाइ होनानै मोजां मोनसे मार्क लानानै मोजां मोनसे सासे फरायसा जानो हायो बेखौ नोजोर होनानै खामानि मावनांगौनि गोनांथि दङ आं बयखौबो खावलायगोन फोरोंगिरि सारमोनखौ बेखौनो आंनिफ्राय आं खावलायनाय आरो जोंनि गासै थासारिखौ जुदि मोजां खालामब्लासो दिनै मोजां जागोन सोरबा हारसिं खालामनो हानाय नङा फोरोंगिरियाबो हारसिं खालामनो हानाय नङा फरायसाफोराबो मोजां खालामनो हानाय नङा गार्जेनाबो मोजां खालामनो हानाय नङा आरो जोंनि समाज बेबस्थायाबो थिग जानांगोन दिनै जों नुयो मालाबा जोंनि गोबां जायगाफ्राव दिनै बाराद्राय माने बेरायनाय ड्राग्स सोबनाय लोंनाय फेनाय बायदिसिना गाज्रि खामानियाव गोबां बेस्थ' जों नुदों दा बेखायनो जों दुखु मोननाय दङ दिनै बेफोर लाइमोनफोरा जुदि दानो जुदि फरायफुनाय समाव बा दावगाफुनाय समाव जुदि गाज्रि फरायनायाव थाङोब्ला जोंनि बर'फोरनि इयुन फिउचारा बिराद खोमसि जाना थागोन आरो बेखायनो आं खावलायदों जाय बिथांमोना दिनै मेट्रिक आनजाद होगोन बिथांमोना मोजां गोसो होना फरायनांगौ आरो जोंनि गावनि लाइफजों लोगोसे गावनि न'खरजों लोगोसे जोंनि बर' समाज आरो जोंनि बुहुमाव गावनि गोरोन्थिखौ मोजाङै दिनै दिन्थिनानै थांनांगौ आरो सिनायथि होनांगौ आं बेखौ खावलायगोन आरो जिहेथु रोजा साबायखर थाबाय जिहेथु जोंनि मेट्रिक एबा हायार सेकेन्डारि एग्जाम होगिरिनि पेरेन्टस आरो फरायसाफोरखौ नोंथाङा जोबोद बेसेन गोसा बोसोन होनायनि थाखाय दा बेखिनिखौनो सावरायनानै जों दिनैनि हाबाफारिखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय।